मा जाबाय दाइन गिजिगोन सिखारबाबो दल आदार मोनजायाखैना दाथ' दै फिसाबासो मोनजायोलै आदाराबो एसे माथो बुंदों साम' फिसा मोनजादों खोमा एक दुइ तिन सारि दानो रायलायबा गेलेगोन थ्रि फर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 ओंखारोबा दे बिमाया लुफैबावो ओमफ्राय हनै बिमाया हारसिङै लुफैबावो खेलायाबो गिदिरसै गिदिर गिदिरखौ फानदोंना सिगां 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आदार मोनजायाखै ओमफ्राय मोनथोआखै खारलांबायसो हरसे आदार जानो थांसै बिसोरबो
Udah onkon जानोसै Lumayan sudah kan. Rodi berenang, tahu tuh. Cuma dah geral dah.